hambai puilano media takno tai joto chini hasteni lugorok no puilano o sarik jorani hamjakma tai chiba yafaro tabuk ni o tong jarani kokrok no ruksawi chana ke omono sana klayo naidi language eba basa omo kaisa belai no important je kono jaiti gusti ni bagai eba ka dofa ni bagai जों TIPRASA दफाराव एबा के कक ब्रक कक सानाय रक नि बागै जों लं इयर पेंडिंग जेतासिनि डिमांड दंमानि रोमान स्क्रिप्ट बाय जों जिनि कक नो CBSE TBSE ICSE वो जतनो जों अरो रोमान स्क्रिप्ट बायनो क्वेश्चन पेपर रक फ्लाइजा खांकै अबचिनि रोमानि स्क्रिप्ट एडप्ट खालामजाखांखाय कक ब्रक कक थाइनो सैनायनि बागै अब बेलायनो चिनि TIPRASA रकनि बागै गाहामनाय तामनि हिनके अ कक ब्रक चिनि जे कक अब हिनके जों सोबाय सुक्रुबुय एक्सप्रेशन एबा के जों कक सैनानि जेता सुइटेबल स्क्रिप्ट के रोमानि स्क्रिप्ट आबनि बागै जों सायमानो चिनि जत इंटेलेक्चुअल लक अबर no ruksaino asuk jora जों खरां चिरि खगलाय फायलायमानि जों 1979 no चिनि फॉर्मर मिनिस्टर लेट सामाचरण तिरफ्रा ताई लिंग्विस्टिक आफ्रोनि पवित्र सरकारनि तै गायनि कमिशन बो अबनि तै गठन खालायजाखा जों सायमानो आफ्रो सार्वे बो खालायजाखा अ कक ब्रक सानाय रक TIPRASA रक नि सानमुं एबा के बो स्क्रिप्ट बाय बरक मुसुं नै सार्वे खालायजागोन यागुलो सार्वे नि रिपोर्ट तो 85 to 90 more than 90% आफ्रो चिनि कक ब्रक कक थाइबे कक सानाय रक चिनि TIPRASA रक जतनो न रोमान स्क्रिप्ट नो जों मानखे चाव तामनि केबो चिनि कक ब्रक कक थाइनो सैनायनि बागै सुइटेबल नायदि लैंग्वेज कायसा बल्लाय दफनि बागै इम्पोर्टेंट लैंग्वेज बायनो बरक कुचुगो काओ दफा कुचुगो काओ जों ताबुक चिनि बुइके ताबुक ताल सालो थांमानि जरासे चिनि TIPRASA रकनि कासके कपाल हामिया जों ताबुक से चिनि जे कक थाइ रक एबा के स्क्रिप्ट रकनि बागैसे जों के ताबुक चबा खालायमा दंलाय आबनि बागैनो मजराव आफ्रोबो चिनि जेता दफानि बागै काहाम वान सुनाय रक चिनि फॉर्मर मिनिस्टर चिनि सामाचरण TIPRASA नो दिनिबो जों चिनि खाव गोथां दङ बरो तामनि के बरक दफानि बागै काहाम चबा खालायलांखा आपनि बागैनो मजरावबो नायदि जों ताबुक जे सबक फ्लाइ दंलाय माने चिनि स्टुडेन्टनि विंस रकंगै चिनि TISF एबा के TSF रक आइगिनि सिबिनो अ रोमान स्क्रिप्ट नो तै सबक फ्लाइ दंलाय माने जों सायमान्यो मानो एबा के मुभमेन्ट फर कक ब्रक कायसा बरकबो 2004 जों सायमानो उमाकान्त एकाडेमी स्कुल कायसा सेमिनार खायै बरकबो कायसा नेशनल बरक कन्वेंशन खालायमानि एबा के नेशनल सेमिनार खालायमानि आफ्रोबो जेता आपनो तै एनालाइसिस खालायजाक मारक जों सायमानो आफ्रो जतनो जे इंटेलेक्चुअल लक इंडिया नि गोबांखौ सिनाय नुकनाय रकनो फाय चिनि अमनो चेरै नायखा आफ्रोबो ओ कक ब्रक कक थाइनो अंकै रोमान स्क्रिप्ट बायनो सुइटेबल सैनानि जेकुनु खालायनानि एबा के चिनि कक नो सुक्रुब सुगै सैनानि आकोना रकंकै जों रोमान स्क्रिप्ट नो चिनि बागै बलायनो माने सुइटेबल आबनि बागै जों रोमान स्क्रिप्ट नो अ कक ब्रक सानाय रकंकै जों सानै दंलाय अंकै ताबो कक खामुसि जों आसक जरा सानै दंमानि तामुगि मानिया नायदि कायसा अमा हायनो तामनि सानाय जों बाय जोंसे केबें लायमानि आबहाय नुकजागै फायो जों
afro tongo afro CPIM khlainai rok hingkai borok khai Bengali scrip bai no khlai de nei phaikya borok ni demand hingkai aboni bagai na borok jeta government ungko tongmani bagai bokni जों जे रोमानि स्क्रिप्ट सानै तंमानो बरक तामनि सानाय सिनसिराय बै तनिबै आसुक जरा दिन लाइरि तन माने ताबुक म जरानि कक्नबो साना क्लायो जों लैंग्वेज बाय पॉलिटिक्स थुनानि कग्या तामनि कबो चिनि कुसुं चिनि जेनारेशन नि चिनि बागै बेलाइनो अबो नांकुक मानि पॉलिटिक्स तो फायो थांगो जेसापानो नों डेमोक्रेसी कान्ट्रियाव ख्लाइनो बानो किन्तु सकां दफानि काहाम दफानि हामनानि बागै एबाखे चिनि जेनारेशन चिनि नेक्स्ट जेनारेशन नि बागै वानसुगै जेसा सांपानो जों पॉलिटिक्स नि साकाव आबनो जों वानसुना नांगौ ताबुक मजराव ताबुक जों जेता गवर्नमेन्टआव जों साइमानो ताबुक ताक्लाय 2023 वो एसेम्बली इलेक्शन जों साइमानो चिनि ताबुक तिप्रामो थानिंगै 13 MLA ताई STC तो न ताई 7 जना चिनि तिप्रासा न MLA दं बरक जदि न ओ भॉइस न रेस खाइका हंकाय तिनि अब ऑफिशियल एबाखे चिनि CBSE TBSE एबाखे ICSE बुतबो अब एडो बुंनि थाका मुहने हंकाय वानसगो अब इजी इंखामु ताबुक रबिना दि चिनि मिनिस्टार तंबायो ताबुक बर्तमान अब चिनि तिप्रासानि मिनिस्टार तंबायो चिनि विकास देबबर्मा संतंगो शुक्लाचरण नवातिया संतंगो हंकाय चिनि तेबो म हाके ताई 7 जन तंबायो हाइसे रमिना दि आरो चिनि बरम गनां जे पातालकना जमातिया बतंगो ताबो गाजागाबो बबो खरां रनो तिसावि मान खामु जों नासिं नाखे तामो जखन गवर्नमेन्ट नो एबाखे गवर्नमेन्ट बाय तुदुल जागि हंकाय खरां कतरखान तिसाव दफानि कक साव जखन गवर्नमेन्ट थांगो चिनि तिप्रासाबो सा एबाखे तिप्रासारकनि हामक्रायनि ककनो साविनो किन्तु आ जागा थाङि जखन सितो आसगो ख्यांकेनो आ कक थेरनो बेगनो पगै थाङो हाइसे आबनि बागैनो बल्लाइनो कयनामो जों ओ जरा काहाम ताइ मानगलाक ओ जरा काहाम नरकनि चुबा बेलाइनो नांगो हाइसे चिनि ताखुक बुखुक सं तिनि तामुइ चिरि खक तंलाइबा दफानि चिनि जेनारेशननि बागै ओ कक थाइनो जों बेलाइनो वान सुगै ओ पॉलिटिक्स नि साकाव आबो वान सुगमानि न तुबुना नांनाय ताइ नोंबो खरसा तिप्रासा दफानि बिलं खलाइ तंखांकाय नोंबो खरं तिसाना नांनाय जाते तिप्रासारक 99.9% ताबुक रोमानि स्क्रिप्ट न जाजागै दं ओ तिप्रासारक ओके नों खैताम सिरिंगाय तंनायबा नों बबो संनिबो सा हाइसि आबनि बागैनो जतनो खरं तिसाना नांगो जों जतो तिप्रासारक नाइदि जों साइमानो पाकिस्तान बाय बांलादेश जेता काकलाइमानि बरगो लैंग्वेज नि बागैनो काकलायो हाइसि जखन 1947 नो इंडिया जों इंडिपेंडेंट मानो इंडिया इंडिपेंडेंट मानो आफ्रो जखन पार्टीशन नङै थाङो पाकिस्तान बाय इंडिया आफ्रो तो पूर्व पाकिस्तान बाय पश्चिम पाकिस्तान तंमानि बरक जखन 1949 नो जेता लैंग्वेज बुंनि ऑफिशियल लैंग्वेज उर्दू बाय इंग्लिश खलाइनानि जखन खलाइफुरो आफ्रो बेंगली स्पीकिंग पीपल रक बरक मूवमेंट ताई गोबां रेलिस्ट रक जों खलाइमान साइमान आ जागा ताम नुकजाक जों एग्जांपल हिसाबै जों आरो नुगो आफ्रो जखन पार्टीशन नङै थाङो 69 मिलियन जेमन आबो उर्दू सानाय रक उर्दू कक थाई सानाय रक उर्दू सानाय रक ओके 44 मिलियन बरंकाय बेंगली कक सानाय रक आफ्रो जेता मेजॉरिटी मस्ट बी ग्रांटेड माहायनो आजराबो पाकिस्तानी जेता उर्दू कक सानाय रक बरक बांकक मानि बागै बंनि ऑफिशियल लैंग्वेज बरक उर्दू बाय इंग्लिश सामना थांथेनिबो आज आबो कक बांलाइमै मूवमेंट नगलाइमानि जखन आबो ऑफिशियल लैंग्वेज संगो माने साकलाइ रिजा गाफ्रो ढाका यूनिवर्सिटी वो जों आबुल कासिमनि नेतृत्व बाय आफ्रो यूनिवर्सिटी नि सिमी जेता बरक रैलिस आफ्रो खलाइलाय जेता प्रोटेस्ट रैली ल खलाइलायमानि बरक आसुक थै ओ दिनो थबो थैया गोबां मानो हाइसि आबनो बगै 21 तारिख फेब्रुवारि हंकाय बरकनि बांलादेश नि ताबो लैंग्वेज दे हेनै बरक ताबो पालाइलाय दंलायो आबनि बगैनो जोंबो ताबुक मजराव ताबुक ओ 23rd सेन्चुरी नि तिप्रासारक
जों जतनो सिजाक ना नांखा सियान करंग ना नांखा हायसि जों जतनो वानस करंग ना नांखा जों पॉलिटिक्स खालायो हायसि आबो किन्तु निनि दफानि बागै नों सगां कुसुक खाकवार के नों सगां मा वानसंनाय आबोनि बागै आंखाय चिनि जों जत सिरि खक तंलायो अंखाय चिनि मिनिस्टार चिनि इंटेलेक्चुअल हनै तंनाय रक ताबो गवर्नमेंट फानो जेता बरक तंगै तंनाय रक गोदालै तंनाय रक बरबो तो तिप्रासा बले बिनि बसारनो सोङै नाय दिथानि जेता मिनिस्टार पानों तंथुं बिनि बसारनो नों सोङै नाय दि निनि सुइटेबल स्क्रिप्ट के तामं नाय हनै नों सोङै दि बबो सानाय हायसि रोमेन स्क्रिप्ट नो चिनि बागै कंफर्टेबल राइटिंग नि बागै हायसि जों आबनो जों जत तिप्रासा रकनो आं तिप्रासा नै जों अजराव जों कुनु बलाय बोथाय हिन्जावै एबा खाय चिनि पॉलिटिक्स रनो तर जायगायावै आबनि साखाव फायै जों अखरां दाबो तिसाना नाव अंका आं बलायनो हामबाय मारवा चिनि ताखक ताय बुक सोनो जों जतनो आं पाइथागो अबनो कबंनाय फायदि जों जतनो तिप्रासांगै अजराव सय जराव जों रोमेन स्क्रिप्ट नि बागै चिनि टिबिएसई सीबीएसई आईसीएसई अ जागा एडप्ट खालायनायनि बागै जेता सरकारि अफिसियेल जागा आ जागा सगैनानि बागै जों जे मानसाक सिरि खगलायने ताखक ताय बुक हामबाय।